गोमो माने मा होनो सांबादिक होननानै जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों सांबादिकनि केरेक्टार्सआ मा बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय खामानि मावो बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि मा होनो सांबादिक होननानै बुङो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन हादान सिफायनाय ना दा बावहाय एसे साननो गोनां जानानै फैदों बावहाय सोरबा सासेनि सायाव सोनारालासिनो पलिटिशियानफ्रा माब्रै पलिटिक्सल' खालामलायबाय थानो गोरों पलिटिशियान जाय खुंथायाव थागोन BPF-आनो जा UPPL-आनो जा थ' नोंथांमोना बे हाग्रा एसेखौनो लानानै मानो स्ट्रिक्टलि गोरा होबथानो हाया बावहाय अनलि नोंथांमोना पलिटिशियानफ्रा मा खालामलायो सोरबा पलिटिशियान सोरबा सासेया अपोजिशनफोरा थुनज्लायनाय बा माबा मोनसे बुंलायनाय थुलुंगा होनाय बेफोरखौ मानो बुंलायबाय थायो लाब गैया नोंनि सरकार दं नोंनि पावार दं नोंनि पावारखौ बाहायनो मानो बाहायनो हाया मानो होबथानो हाया मा खारन दं दिनै फारसेजों होबथाब्ला फारसेजों दानो फारसेजों दानबा फारसेजों सिफायहैयो मानोथो बिदि जालायबाय थादों ओंखायनो जिहेतु नोंसोरो सिकनाझार हाग्राखौ होबथानायनि बाथ्रा बुंबाय थादों मानो होबथानो हाया खनसे जों थांबाय दंफाङानो बेसेबांबा बर'नाय फरेस्टफोरा हमदों दिनै बेफोरबायदि हाबोब्ला वेस्ट बेंगल बायदि नालाय माबोरैथो एफाराब स्ट्रिकआवलाय मानोथो हाग्रा दिनैसिमबो गोख्रों गोख्रायैनो दङ खिन्थु जोंनिया दिनैहाय BTC-निया एसे हाग्राखौनो मानोथो होबथानो हाया सिखा लांनाय नुब्लानो हमथानानै दोन रुवा लांनाय नुब्लानो हमथानानै दोन मानोथो हाया बेफोरबायदि स्ट्रिक खालामनानै दोन बबे जायगाजों मा दानबाय थादों बेफोरखौ गिदिंबाय थानांगौ थ' जिखियानो जाला जोंना बेफोरखौ पलिटिक्स खालामबाय थालायनानै लाब गैया जों हाग्राखौ जेरैखि जाब्लाबो होबथानांगौ सिकनाझार हाग्राया जोंहा गोबां मुंदांखा एसेब्लाबो सिखना जोहोलावनि बेफोर मुंफोरखौ लेखाफोराव दानि जेनेरेसन गथ'फ्राबो फरायनो मोनफ्रामजोबनाय सिखना जोहोलावनि सल'फोरखौ फरायनो मोननाय थ' जों दिनैहाय बे हाग्राफोरखौ होबथालायनांगोन थ' दिनै जायफोर खुंथायाव थानाय बा पावाराव थानाय बिथांमोनाबो रासिन बोलो होनांगौ दिनै थुनज्लायदों बा माबा मोनसे खालामलायदों सोरबा अपोजिसना बायदि रोखोम बेफोरबायदि हाग्रा दाननो होदों मादों बेफोरबायदि बुंलायबाय थानानै जेबो लाब गैया बे पलिटिक्स नङा सोलोंबावनांगौ दङ आंनि हिसाबाव थ' रन्जित बसुमतारीनि माखासे बाथ्रा बुंनायना बेखौ जों एसे खोनासंनानै लानो बावहाय राजनितिक षड़यन्त्र दङ दिनै अपोजिसनहा खुनु लामा गैला खुनु माने मा होनो कारन गैला जे अपोजिसना पजिसननि एगेन्स्टै गसंनो हानाय बाथ्रा बुंनो हानाय जायनि जाहोनाव मानसिफोरखौ थुलुंगानानै थुनज्लायनानै जोंनि जा हारि दानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि होलांनाय मोन्थोर बे मोन्थोरखौ नोजोर बोनानै जोङो मा होनो नेसनेल पार्क जों गायसनदों बे नेसनेल पार्कनि सिङावदि गोदानै इनक्रस खालामनो होगासिनो दङ बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बे दुलाराय बर' हारि आरो BTC ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनिनो खहा बियो सोरबा प्रमद बर' बिथाङा शिफ जादों होननानै बिथांनि एगेन्स्टै थांनानै सोरबा फेरेंगानि एगेन्स्टै थांनानै खामानि मावनाय माने हारिनि बेरेखायै खामानि मावनाय बेवहाय बेहाबो जायहा थुनज्लायदों जायहा मावहोदों बेहाबो खहा दं दुलाराय समाजानो खहा दं दुलाराय हारियानो खहा दं। आंनाव प्रमान दं आंनाव बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों बे प्रमानखौ लानानै जोंबो राजखान्थि गेलेनो नायबाय जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया बै राजखान्थिगिरिफोरनि सायावसो जों राजखान्थि गेलेगोन गोबां प्रमान दं जायनि जाहोनाव आंथ' बुङो अपोजिसननि मानसिफ्रा दिनै हादानावहाय मानसि थरनानै हाग्रा हाजिरा हादान होनानै बेवहाय गय गायहैनाय दं माबा माबि गायहैनाय जोंनाव फोरमान जथेस्थ' दं जोङो मोननै लामा दं स्टिक एन्ड केरट पलिसि होनो जों स्टिक गोनां जायोबा बाहायगोन खिन्थु दा जों केरट पलिसि एडप्ट खालामगासिनो दङ अननायानो गुबै मोन्थोर अननायजोंनो गासिबो समस्याखौ समाधान खालामनो हायो बे अननायजोंनो जोङो समस्याखौ समाधान खालामनो नाजाग्रोदों। सार बेखिनि आगोल दानिसिमाव माखासे राजखान्थि सोलिबाय थायो दा राजखान्थिखौ गेलेयाल'सिनो नोंथाङा सरकारनि जानानै रैखानि थाखाय मा मेसेज होनो सानगोन जुदि सरकारनि जानानै राजखान्थिखौ गेलेयालासिनोथ' हारिखौ बासायनो थाखायनोथ' जोंनि सरकारा मोननै नेसनेल पार्क बानायदों आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दंबावो बेवहाय राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थि खालामनायासो गेदेर खोन्था
जोंनि सरकाराथ' राजखान्थि खालामाखै हारिखौ बासायनोसो जोङो दिनै दादों नेसनेल पार्कखौ दा बिथांमोना हा गोनांबो होननाय खोनादों सोर 96%आनो हा दं 4% दे 10% मानसियानो हा गैया बे 10% हा गैयि मानसिनो जों हा होनो हाया नामा जोंनि हाखौ फानै फानै मानसिफ्रा दावखोगासिनो दङ जों बर'लेण्ड सिमनायावहाय बर'लेण्डनि हा बर'फ्रा गावनि हाखौ फाननानै दावखोदों दा बेफोरबायदि हायाव जोङो थांफिननानै रायजो जानांगौ आरो बे बेबस्थाखौथ' जोंनि सरकारानो लागासिनो दंखायो खिन्थु राजखान्थिनि थुनज्लायनायाव गावनि जिउखौथ' बरबाद खालामबाय बानायबाय हाग्रा दानै दानै गावसोरनि फिसा फिसौ जोलैफोरखौबो इयुन जोलैफोरखौबो धंस' खालामनो थांगासिनो दं जोंनि हारिया जायनि जाहोनाव बर'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया गाहाय हाग्रा दानस्रांग्रायाव मोनसे भिडिअ गोसारदों सार नोंथांनिबो नाम लानाय खोनादों लोगोसे आसलथे बे राजनितिक आं मोनसे खोन्था दाखालि मा होनो निउस 24 ना मा हारसा पाबाव रज'नाय मा निउस पेपारथाय बियो निउसथाय आं मिथिया बे निउसआ आंखौ होदों बावहाय बियो मा होनदों बिसोरो निउसआ मा खालामदों बे लासिं सिं बार्ता नंखायनोथ' आं दहाय बुंदों गोमो माने मा होनो सांबादिक होननानै जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों सांबादिकनि केरेक्टार्सआ मा बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय खामानि मावो बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि मा होनो सांबादिक होननानै बुङो गतिके गोमो खौरांगिरिनिख्रुइ गाज्रिसिन खौरांगिरि गाज्रिसिन जोलैनि हांगार प्रिथिबियाव गैया जाय खौरांगिरिया गोमो खौरांगिरि हिसाबै खामानि मावगोन बेयो बयनिख्रुइ देरसिन जोलैनि हांगार सिफायखांनाय जेखिनि हाग्रा थानाय बेखौ लांना जानाय बेखौ मा खालामनो सानदों नोंथांनि जि नेसनेल पार्क बे नेसनेल पार्कआनो खालामफिननो सानैनि खोन्थायानो गैया नेसनेल पार्कआ नेसनेल पार्क हिसाबैनो थागोन गतिके नेसनेल पार्कनि बाहेरायावहाय जाय रायजो एसे सिगाङावनो माखासे जेखिनि लांना जानाय बेखौ राननानै होदों बेनि खेथ्रआव नङा बेथ' नेसनेल पार्कनो नङा नेसनेल पार्कनि बाहेरायावसो जों दोनगोन नेसनेल पार्कआ मोननै दङ हार्डक'र आरो बाफार जन आरो हार्डक'र जन बे मोननै जनखौ राननानै जोङो समाज गायसननायनि बेब'स्थाखौ लानो नागिरदों बैसोर हाग्रा सिफायग्राफोरा बुजिनो मोनाखै नामा जे नेसनेल पार्क जायोबा मा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा बेनिफिट दङ मुलाम्फा जागोन बेफोरखौ बैसोरो बुजिनो मोनाखै सिबायफ्रा बोरै बुजिनो लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रानो जुदि थुलुंगायोब्ला लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रा गाव गावनि फिसाखौ दिल्ली मुम्बाइआव फोरोंहरदों मोजां इनस्टिटिउसनाव एडमिसन लाहोदों जोंहा आरो जेबो साननो रोङै लेखा रोङै मानसिफ्रा हाग्रा बंग्रायाव गावनि फिसाफोरखौ बरबाद खालामनायनि गेजेरजों गावनि जिउखौबो बरबाद खालामगासिनो दङ गतिके बिसोरखौ जों दुसिनानै लाब गैया